मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय गोदान अपेनिं खालामनाय जोंखौ राइडार्स हिसाबै जोंखौ लिंहरनायखौहाय सिगाङावनो नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि बड'लेण्ड राइडार्स एस'सिएशननि जानानैहाय बयनोबो गोजोननायखौ बावहरनाय जाबाय। आं बेखौनो बुंनो सानदों दिनैहाय मोनथाम एवारनेसखौ लानानैहाय जोंखौ लिंहरनाय जादों। फार्स्ट अफ अल सेफ्टि एवारनेस, एन्ड सेकेन्ड क्लिनलिनेस, एन्ड थार्ड गो ग्रिन। सेफ्टि एवारनेस होनना बुङोब्ला जों बयबो दानि जुगावहाय एसे सिरियास लानाया मोजां आरो मोनथिना लानानैहाय जेरैहाय दा बेहाय पिकनिक स्पटआवहाय सोरबा कारजोंल' फैनाय नङा, सोरबा बाइकजों फैगोन। बेबायदिनो लकेलनिखौ दोनथ'नानैहाय गोजाननिखौ नायोब्ला जोङो दिनैहाय बिराद इम्परटेन्ट सेफ्टिखौहाय। सेफ्टि होनोब्ला अनलि लकेल आरो गोजाननि बेबायदि नङा, थेवबो जायफ्रानाखि गोजाननिफ्राय फैयो बिथांमोना एसे साबधान जाना फैनाया मोजां। लामा सामाखौनो जों मालानि समाव मा जागोन जोंखौ मोनथिया। बेनिखायनो हेलमेटना फार्स्ट सेफ्टियावहाय बेखौहाय लाग्रोनांगोन आरो। दिनै बाइक सालायोब्ला नों हेलमेट गानाब्ला अनलि जों पुलिसनिफ्राय फाइननिफ्राय बारग'नो थाखायल' गाननांगौ बे नङा, जों गावनि सेफ्टिनि थाखायसो जोङो गाननांगोन। ओमफ्राय बेबायदिनो नोंनि थाखायल' नङा आरो, नोंथ' हारसिंबो जानाय नङाना, नों गुबुन समावहाय नों गुबुनजोंबो जागोन। बेबायदिनो जाहाथे नोंनि थाखाय गुबुनाबो नोंनि गोरोन्थिनि थाखाय गुबुन सासेया जाहाथे बेबायदिनो निदानाव गोग्लैया आरो। ओमफ्राय क्लिनलिनेस, दिनैहाय बेहाय गोबाङानो फैगोन पिकनिक जानोहाय बेबायदिनो लोङै जायै बेबायदि थासारिखौ गाज्रि खालामनाय बेखौ जों लुबैया। दिनैहाय कमिटिया जेरैबायदि बेहाय मोनसे कमिटि दादों बेखौ नायनो थाखायहाय दिनै कमिटियानो नोजोर बोगोन बिनि सायावहाय। ओमफ्राय जाखाङै लोंखाङै जाहाथे बे जायगाखौबो मोजाङैहाय साफा खालामना गालाङो, जाहाथे उननि फैबावनायफ्रा लेथ्रासो जायगाया बेबायदि नैबे लेथ्रा अबस्था थासारियावहाय लोगो मोनफैयै बायदि। आरोबाव दिनै गो ग्रिन, दिनै मिथिंगाजोंहाय जोङो लोब्बा लानानैहाय कमिटियानो बे मोनसे एवारनेसखौबो जोंनो लाबोदों। दिनैहाय बे एवारनेस प्रग्रामावहाय जोङो बयबो जयैहाय जोङो बाहागो लानांगोन। जि अनलि राइडार्सल' नङा, दिनै जों राइडार्स हिसाबै जों बयखौबो जों खावलायनो सानदों। लकेलनि कमिटि थाबाय, ओमफ्राय साखाथि फाखाथि गासैबो बेल' नङा आरो, जों मिथिंगाखौ थासारिखौ जोङो जोथोनै लाखिनो थाखायहाय गोबां जायगायावनो जोङो बेखौहाय मोनसे बिराद सिरियासै जों नोजोर बोनांगौ जाबाय दायो। मानो होनोब्ला मिथिंगानि थासारिया गुबुंले जागासिनो दङ। जोङो दिनै अक्सिजेननि थाखाय बिराद इम्परटेन्ट। दिनैहाय जोङो बुंनो थाङोब्ला जों एसे सेफ जायगायाव जों दं, जों गावखौनो सानना लानांगोन। मानो होनोब्ला जों एसे हाग्रानि साखाथियाव जों दङ। दिनै टाउन सहराव नायोब्ला बेबायदिनो बिफां लाइफां जोबस्रांजोब्बाय, बेहाय गोबां पलिउसन, गारि मटरनि पलिउसन, बेबायदिनो हाद्रि बायदिसिना पलिउसन। जोङो दिनैहाय दाबो एसेखिनिखौ जों मोननो हायोखि माखासे मिथिंगानि अक्सिजेन, फ्रेश अक्सिजेना जोंनि सायावहाय जोंनो मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोदों। जाहाथे बे मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांनायखौ जोङो गोजान खालामनो हायो, जों बयबो नोजोर बोनांगोन। दिनैहाय बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि राइडार्सफोरनि जानानैहाय। बे बेलायावनो मोनसे प्रश्न ओंखारदों जे बावैसो सान सिगां जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क जे डिक्लेयार खालामदों, बाव हाग्रा दानस्रांनाय सोलिदों, निश्चय नोंथांमोना मिथिदों जानो हागौ। नुदों, जों मा बुंगोन बे बेलायाव सरकार बेखौहाय टटेलि जोङो बन्द' खालामनांगौखौ जोङो जोंनि राइडार्सफोरनिफ्रायबो जोङो खावलायदों। बेखौहाय जुदि होबथानो हायोब्ला दिनै बेबायदि जों एसे गाज्रि सिटुवेसनाव दङ। जों फिउचारा मा जाबावगोन बेखौ होबथानो हायाब्ला जों बेखौ नोजोर बोनांगोन। सरकारा दिनै बेखौ होबथानांगौ, ओमफ्राय जाहाथे जोंनि मिथिंगाया गोथाङै थांनानै थानो हायो। ओमफ्राय जोङो नुनो मोन्दों बेहाय सोरहाबा न' गैया, हा गैया, बिसोर हादान सिफायनो फैदों। नैबेखौबो सरकारा एसे नोजोर बोनांगोन आरो, जाहाथे बिथांमोननि थाखायहाय सोरबा जुदि गैथाराब्ला बे बेलेग खोथा। बिसोरनो थानो थाखाय सरकारा, जोंनि आसाम सरकारानो जा, जोंनि बिटिआर सरकारानो जा, बिथांमोनहाय थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे लामाखौ होयोब्ला मोजां जागोन। आं बेखौबो खावलायनो लुबैदों सरकारनिसिम। जोबथियाव मोनसे सोंथि, पिकनिक स्पट होनना बुङोब्ला मोनसे रंजानायनि खुलि। दा बेनि बेलायावहाय जोंनि माखासे जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लोङै जायै थासारि गाज्रि जानायखौ नुनो मोनो। बे बेलायाव जोंनि लाइमोनखौ माबायदि सांग्रांथि होनो? जोङो लाइमोन बैसोआव बयबो रंजानो लुबैयो, एबा पिकनिक होनना बुङोब्लानो जोङो मोनसे रंजानो माने इन्टारटेनमेन्ट, इन्जयमेन्ट लानो होनना फैयो। खिन्थु नैबेहाय जोङो इन्टारटेनमेन्ट आरो इन्जयमेन्ट बेखौल' जों नोजोर होयोब्ला बे 100% गोरोन्थि जागोन। मानो होनोब्ला दिनैहाय नोङो बेहाय मोनसे लिमिट थानांगोन। नोंनि जिबना दानो दं दानो गैया, मालानि समाव मा जागोन जोंखौ जेबो रावबो रिस्क लानो हाया एबा बुंस'नो हाया जोङो। दिनैहाय बेखौहाय जोङो लिमिटनाव जोङो सोलियोब्ला होमब्ला निस्सय बे इन्टारटेनमेन्टआबो नोंनि लाइफजोंहायनो थांफाबाय थागोन, एबा पजिटिभ इन्जयमेन्ट एबा इन्टारटेनमेन्टखौ नोंथाङा बेहाय लाफैनो हागोन। जाहाथे लोंनाय जानायखौ बांद्रायैहाय गावखौनो लिमिट बारजासे जाहाथे बेहाय जों होसोमनो नाङा आरो।
नोंथांमोना गोबां जायगायाव दावबायो जोंनि जायगाजों गुबुन जायगाजों बाव टुरिजिमनि बेलायाव डेभेलपमेन्ट खालामनांगौ माबायदि बाव सर्स दङ बिराद मोजां पइन्ट आरो नैबेनि सायाव बुंनो मोननानै आं गोजोननाय मोनसिनदों मानो होनोब्ला जों दिनै गुबुन गुबुन जायगायाव थाङोब्ला जों टुरिजिमनि सायाव एबा महायबा मोनसे जायगा एक्सप्लर खालामनायावहाय बिराद समायना बेफोरबायदि टुरिजिम डिपार्टमेन्टजोंनो माखासे लिंक आप जानाय एबा सोमोन्दो थानाय जों बेफोराव जोङो जेब्ला हाबो अब्ला जों जोंनिखौ एसे सानहरोब्ला एसे बोरैबा दाबो जों बिराद मा होनो बेकवार्डआव दं जों सानना लानाङो आरो मानो होनोब्ला नैबेफोरबायदि जायगाया जोंना मोनसे बिराद मोजां समायना जायगा जाय जायगायाव मानसिफ्रा गुबुन गुबुननिफ्राय फैनानैहाय बेबायदिनो एक्सप्लर खालामनो फैयो जुदि नैबेखौहाय जोंनि टुरिजिम डिपार्टमेन्टआ नोजोर बोनानैहाय बै गुबुन जायगाफोरनिया जेरैबायदि टुरिजिमखौहाय फेस्टिभेल बायदिसिना नैबेफोरो मोनसे टुरिजिमाव गोग्लैजोबो जेनेबा फेस्टिभेलफ्राबो नैबेखौहाय बेनि गेजेरजोंनो जोंनि जाहाथे बड'लेण्डआ बिटिआरआबो माबा मोनसे नेक्स्ट स्टेपावहाय मुंदांखा जायो खोमा जों बेखौ लुबैयो आरो दा बे पिकनिक स्पटनि कमिटिनि दैदेनगिरिफोरखौबो आं खावलायदों जाहाथे नैबे दिनैनिल' नङा पिकनिक स्पटआ उनावबो नेक्स्ट इयार जाहाथे नै देग्लायनि थासारिया माबोरै सोलिदों बेनिफ्राय साबसिनैहाय जाहाथे बिथांमोनाबो टुरिजिम डिपार्टमेन्टजों एसे टाच खालामनानैहाय मोजां समायनासिन खालामनो हायो खोमा एबा जोंनि बड'लेण्डआव गोबां बेबायदिनो जायगा दङ जेरैहाय नेसनेल पार्कफोरनि अनगायैहायबो गुबुन गुबुन समायना जायगा दङ जेरै सरलपारा बेफोरखौहायबो जोंनि जुदि टुरिजिम डिपार्टमेन्टआ मोजां थासारि एबा मोजां साखाथि फाखाथि बेबायदिनो माखासे नोजोर बोनानैहाय बेखौहाय टुरिस्टफोरनि थाखायहाय मोनसे मोजां जायगा होननानैहाय जुदि खालामनो हायोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आरो जोंनि राइडार्स ग्रुपनिफ्रायबो जों बेखौ खावलायनाय थाबाय थेंक इउ